राजनीति हान्जानि साया लानानै राजनीति हान्जानि साया लानानै बे मोनसे डेलिमिटेसन आफाद दानो थांदों बाहाय माब्लाबाबो बुनसुआ हेफाजाब होनाय नङा आरो गिबियाव जोंनिनो बर'नि निउज पर्टेल बिथांमोनखौ गिबियाव बरायनानै लाग्रोदों दिनैहाय जे मोनसे डेलिमिटेसनखौ लानानै बुनसु आरो गोबां बर' माहारिनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन अर्गानाइजेशनजों जों मोनसे जयैहाय मोनसे जों धरना 3 घन्टानि धरना लादों बे धरनानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो जों जि डेलिमिटेसन जि मोनसे दाफामनाय जि आयग दाफामनाय जादों जोंनि बिटिसि आरो सारा आसामाव दा बाहाय जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय जि मोनसे इलेक्शन कमिशनानो ड्राफ्टिं बायदियै बिटिसिनि सिङाव मोनसे 15टा एमएलए आरो एमएलए सीट जों ड्राफ्टिंआव नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे मोनसे जि जोंनि एमएलए माखासे सीटखौ बोखावनानै दरं मोनसे एमपि सीटआव दाहैनाय जों नुनो मोनदों दा बेखौ लानानै जों मोनसे खोथाखौ जों सिदायै बुंगोन जे 15टा जे मोनसे एमएलए सीट बाहाय जोंना 6 शिड्यूल प्रभिजन हिसाबै जों 15टाबो जोंहा एसटी रिजार्वेशन जानांगौ बुनसुनिफ्राय जों बेखौनो सिदायै बुंगोन आरो बुनसुआ बेखौ खालामनो जेब्लाबो नाजाबाय थागोन आरो जि मोनसे जि एमपि जि मोनसे सीट दानो थांदों बे एमपि सीटआ जोंहा सिगांनि जि प्रभिजन हिसाबै सिगांनि जि मोनसे नाम लाबोखानाय हिसाबै जोंहा उदालगुरिया मोनसे जोंना एमपि सीट जानांगौ आरो लोगोसे बियो उदालगुरि एमपि सीटआ जोंनि एसटी रिजार्वेशन सीट जानांगौ जों बेखौ बुनसुनिफ्राय दा दिनैनि प्रग्रामनिफ्राय जों बेखौ लुबैयो जोंनि माहारियारि जोंनि बुनसुनि बिदा गेदेर जे आफाद जों बुंगोन एबसु जों जायखौ बुंनाय जादों दा बिथाङा जि कुइसनखौ सोंदों बिथांमोना नंगौ बिथांमोना दिनैनि दिनावहाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बारा गोबाव जायाखै आरो जि गावसिनि जि मोनसे रुलिं बिथांमोना सोलिगासिनो दं रुलिं पार्टी जि बिटिसिआव सोलिगासिनो दं निश्चय बिथांमोना इलेक्शन कमिशननि ड्राफ्टिं ओंखारैनि सिगां दिल्लीयाव थांनानै बर'फोरनि थामोनथाखौ थिगै लाखिनो थाखाय बिथांमोना सावरायनानै दिनै 15टाबो एसटी रिजार्वेशन उदालगुरि एमपि सीटखौ एसटी रिजार्वेशन बिथांमोना होनानै लाबोनांगौमोन दा बिथांमोना बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावाखै बा फेलार जादों आं बेखौ सानो दा मोनसे बाथ्राखौ जों ससियेल मिडियायाव सावरायनाय हिसाबै दाखालि थांनाय जि बरमायाव जि मोनसे बिथांमोना माबा जे मोनसे डेलिमिटेसन जे आफाद बिथांमोना ज' खालामदों माहारियारि आफादफोरखौ ज' खालामदों बाय जोंनि बुनसुनि सायाव गोबां माखासे षड़यन्त्र बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों दा मोनसे खोथाखौ बुनसुनिफ्राय जों सेन्ट्रेल बुनसुनिफ्राय जों बेखौनो बुंगोन बुनसुआ राजखान्थि हान्जानि सिङाव थाग्रा मोनसे आफाद नङा मानो होनबा बुनसुआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट आफाद आरो बे मोनसे माहारियारि आफाद दा सोरबा राजनीति हान्जानि साया लानानै बे मोनसे डेलिमिटेसन आफाद दानो थांदों बाहाय माब्लाबाबो बुनसुआ हेफाजाब होनाय नङा आरो जेराव राजखान्थि आफाद दङ बाहाय बुनसुआ माब्लाबाबो बाहागो लानाय नङा बेखौ जों बुनसुनिफ्राय सिदायै बुंगोन आरो फैबाय थानाय समाव जि मोनसे जि डेलिमिटेसननि जि खामानि बेखौ बुनसुआ जेब्लाबो मावगासिनो दं जि समाव जि जोंनि बिटिसिनिफ्राय गामि दानख'नाय दाजाबनायनि खोथा जि जादों बै समनिफ्रायनो जोङो बुनसुजों लोगोसे गुबुन गुबुन माखासे अर्गानाइजेशनफोरखौ लानानै जोङो मोनसे आफाद दानानै डेलिमिटेसन कमिटि बायदि मोनसे दानानै जोङो मा होननानै बुङो इलेक्शन कमिशनार आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथांमोननो जोङो जोंनि बिटिसि सिङाव थानाय 15टा एमएलए सीटखौ एसटी रिजार्वेशन लाखिनो आरो उदालगुरियाव मोनसे एमपि सीटजों लोगोसे बे एमपि सीटखौ एसटी रिजार्वेशन दानो थाखाय जोङो गले गले बिथांमोननो मेमोरेन्डाम होदों आरो खावलायबाय थादों आरो बेखौ जेब्लासिम जायागौमानि अब्लासिम जोङो बुनसु आरो गुबुन गुबुन जि बर' माहारिनि जि अर्गानाइजेशन बिथांमोनखौ लानानै जोङो नाजाबाय थागोन जेब्लासिम जाफुंगोन जों अब्लासो बेखौ जों गनायनानै लागोन आरो जेब्लासिम जि जोंनि जि दाबिया 100% एसटी रिजार्वेशन आरो उदालगुरि एमपि सीट दानांगौ आरो बियो एसटी जानांगौ बे जेब्लासिम जाया अब्लासिम जों बुनसु आरो गुबुन गुबुन मोनसे माखासे बर'नि जे अर्गानाइजेशनफोरा सिरियै जिरायनानै थानाय नङा दिनैनि समाव नोंथांमोननि डेलिमिटेसन टीमनि गेजेरजों प्रेसिडेन्ट अफ इन्डिया ड्राफ्ट कमिशन अफ इन्डिया बा इलेक्शन कमिशनार बिथांमोनखौ आपिल खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना मेमोरेन्डाम गथायनायनि गेजेरजों मोनसे मोजां रेसपन्स मोनदों बा फिथाइ मोननो हादों होनना सानो जेनेबा नोंथांनि जि सोंनाय जों निश्चय मोनदों होननानै सानो दिनै नै मैयासो ओंखारनाय जि माखासे ससियेल मिडियायाव दि ओंखारदों बिथांमोना जोंनि नाजानायावनो दिल्लीयाव जोंनि बुनसुजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर
थांनानै जि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया इलेक्शन कमिसन अफ इन्डिया बिथांमोनजों सावरायलायनायनि फिथाइखौ जों मैया ससियेल मिडियायाव जों एसे एनै जों नुनो मोनबाय दा बे साफिसियेन्ट नङा जोंनो नांगौ 15टा एमएलए सीटआव 15टाबो एसटी रिजार्वेशन आरो उदालगुरि जे एमपि सीट बियो जानांगौ आरो बेजों लोगोसे बे एमपि सीटआ एसटी जानांगौ अब्लासो जोङो जोंनि जि दाबि बा बिथांमोननि जि जोंनि जि हैनाय बेफोरखौ जे मावजोबोबासो जों सिरियै जिरायनानै थागोन बा जों जाफुंबाय होननानै सानगोन जेब्ला बबेबा मोनसे हेरफेर जायो अब्लानो जों सिरियै थानाय नङा बेफोरनि बाथ्राखौ बुंबाय आरो जे मोननैसो जा बुंनांगौ दङ जोङो राजखान्थिनि लेभेलाव जोङो बनसु हिसाबै जों जेब्लाबो राजखान्थिजों जों आगान होफानाय नङा राजनितिनिफ्राय बनसुआ गोजानाव थागोन मानो होनबा गोबां माहारियारि आफादा बेबायदिनो माखासे समाव राजनितिजों आगानसे आगान फानानै गोबां माखासे प्रब्लेमाव गोलैबोदों आरो जि जों मोननांगौ जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बेखौ जों खोमानानै लाबोनो गोनां जादों जों बेखौ जों बांद्राय बुंनाय जानाय नङा दा बेनिखायनो जों मोनसे खोथाखौ बुंगोन राजनितिक जि पार्टी बा पलिटिकेल जि पार्टी बिथांमोना मोननै बिथांमोना पलिसि थायो मोनसेया ए पलिसि मोनसेया बि पलिसि बिथांमोना ए पलिसिखौ जेब्लाबो पाब्लिक सिम्पेथि मोननो थाखाय बाहायनाय जायो दिनैनि दिनाव थांनाय बरमायाव जमा जादों पलिटिकेल पार्टी किन्तु पलिटिकेल पार्टीया बर'नि गेजेराव मोननैल' नङा कंग्रेस दं बिजेपि दं दा बिथांमोना रिजनेल पार्टी मोननै इउपिपिएल एन्ड बिपिएफ दा बिथांमोना जमा जादों बे नङा दि जों रंजानायनि बाथ्रा बे नङा गासिबो बाहाय जमा बिपिएफ आरो इउपिपिएल जमा जाबानो बाव बर' जाथिया गासिबो जमा जाजोब्बाय बा जमा जाजोब्बाय बे खोथा नङा बे रंजानायनि खुनु खोथा नङा खामानि मावनांगोन बयबो बर' जाथिखौ थामोनथाखौ लाखिनो थाखाय बर' जाथिनि अस्तित्वखौ हमथानो थाखाय आं हायो नों हायो जों बयबो खामानि मावनांगोन नोंजों आंजों सोरबा बनसुआ दाख्लैनि बरमायाव थाङाखै बनसुआ थाङालासिनो माहारियारि अर्गानाइजेसन जानो हाया बेफोरबायदि बुंनायफोरखौ गोजानाव थानांगोन आरो जों बनसुआबो नाजाया नङा नाजागासिनो दं जेरै हायो ओरै नाजागासिनो दं आरो मावलांबाय थागोन आरो जेब्लाबो बनसुआ बर' माहारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि दानायाव जेब्लाबो जोबजासिम हाबाखौ मावलांगोन होननानै जों बनसुनिफ्राय सिदायै बुङो।